बाक्सानि खख्लाबारियाव मन्त्रि इउजि ब्रह्मआ मडेल हेन्डलुम भिलेजनि ट्रेनिं सेन्टार बेखेवदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि चौधुरीपारा 1 नं खख्लाबारि गेजेर फरायसालियाव आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्मआ मडेल हेन्डलुम भिलेजनि ट्रेनिं सेन्टार बेखेवदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि जथायै बानजायनायाव गिबि बिटिसिनि खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय चौधुरीपारा 1 नं खख्लाबारि गेजेर फरायसालियाव मडेल हेन्डलुम सेन्टार खुलिजेनो। बे मडेल हेन्डलुम भिलेजनि ट्रेनिं सेन्टारखौ 3.5 कौटि रांजों आबुङै लुफुंजानाय जागोन होनना फोरमायो। लोगोसे बेवहाय गुबुन हारि माहारिनि 1000 सो आइजोफ्रा खामानि मावनो खाबु मोनगोन होनना फोरमायो।